दिनैनि भिडिअआव नोंथांमोनखौ बरायबाय आं दङ नै मिस्टार गुटका मास्टार चिफ गेस्ट दिनै आंनि ब्लगनि ना मा होनो दादा नोंखौथ' इउटुबाव नुबाय थायोमोनलै ओमफ्राय दा नोंथ' पुरा सेलिब्रिटि जाबाय ओमफ्राय दिनै लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय दादा तुरन बर' मेघालयनिफ्राय रियेल नेमा महेन्द्र बसुमतारी ना लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय दादा ओमफ्राय आं नोंनि थाखाय मोनसे स्मल टकेन दं आरोना जेनेबा जोंनि बर' हारिनि आर'नाइजों नोंखौ बरायनोसै ना मा होनो मोनसे आर'नाइजों दे दे ब्रादार लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय ओमफ्राय खय बोसोर जाखो नों ओरैनो आं 17 ना अके होमबाथ' गथ'सो बाबुसो फंबायसो फंबाय जानो होमबाथ' बरिया फैनानै बिराद जोबोद मोजां मोनबाय ओमफ्राय दा नों बबेयाव दंफैयो बेयाव चिरां डिस्ट्रिक्टनि हटेल लिमायाव दंफैयो हटेल लिमायाव ना ब्रादारा जोंना खामानि मावो औ गामियाव मावो आरो ओमफ्राय जोंनि माबानिफ्राय गामिनिफ्राय जोबोद डिमान्ड आरोना जेनेबा नोंखौ नायबाय थायो इउटुबाव मायाव ओंखायनो दिनै आं देखायनो लुबैदों आंनि ब्लगनि गेजेरजों आरोना बेखायनो आं नोंखौ लिंहरनाय जाबाय ओमफ्राय जिराय एसे दे जिरायथ' ओमफ्राय आं नोंनाव फंनैसो खोथा सोंनो नागिरदों आरोना मिथिबाय नों थांबानो जाबाय नोंनाव फंनैसो खोथा सोंनो नागिरदों आरोना जेनेबा आंनि इउटुब फेमिलिफ्राबो मिथिनायनि आरोना ओमफ्राय नोंथ' पुरा फेमासलै इउटुबाव बोरै मा साननानै इउटुब चेनेल खुलिदों नोङो इउटुब चेनेल खुलिनाया सापसलि उन्दैयाव गुदखा जायोमोन आरो आच्छा केपि गय जाखायामोन अके गय जाबाय एसे एनै बाजार साबार मा फान बायदि नुबायना जालायबाय माने जोंहा सिस्टार दङ सासे बेखौ नायनो थांबा जोंहा फादार जालांगोन आरो माने बेवहाय मोनांगोन साननानै दा बे जाबाय बेखौ दोनथ'नानै आं आंना कलेजजों लुबैमोन नालाय बेखौ दोनथ'बाय दाना बिदिनो इंलिस मेथाडआव फैनो हमबाय आंबो गामिनि होनना मिथियामोन इंलिस मेथाड थांनायथ' बे आंनि गुदखा मास्टार जाबाय आरो सापसलि ओमफ्राय माबा बिदिनो बारबाय थानानै गुदखा जाखाबाय भिडिअ जाखायोमोन गोथाव मोनखायो आं जाया इदि आरो ओमफ्राय दाबो जायो नामा नोंलाय गुदखाखौ जायो थगाया मानो थगायनो दे बारा जानो नाङा ना लिमिटाव जाबानो जाबाय गुदखा बुस्थुआ मानो होनबा जाखाया नुजोबबाय गारनासो एसे गुदखा आरो अके दे मोजां मा स' बिनि थाखायनो नामखौ दोनबाय आरोना गुदखा मास्टार अके माने मोनफ्रोमबो भिडिअआवनो गुदखा नुयो बारा जालांबाय आरो चेनेलनि नामावबो गुदखा मास्टार लाबाय नायबाय थायो आं भिडिअखौ नुयो माने आरो ब्रादार इंलिस मेकारनि चेनेलावथ' स्पेसियलि नुयो आरो नै मैया दाख्लैसो मैया फुङाव मोनसे भिडिअ आपल'ड होदों ना इंलिस मेकार आदाया बेयाव पुरा माने ओमफ्राय ओरैनो जिमाव थांगोन ना थाङा नोंलाय जिमाव थाङो ना ब्रादार इंलिस मेकारजों ना बरिया फिटनेस लानांगौ जिमाव थांबा देहा राफोद जानांगौ आरो ना हाथो गोदो जानांगौ ना मा होनो बेनो आरो ओमफ्राय दिल्लीनिसो दिल्लीयाव थायो मानसिया नागालेण्डनि खोमा अके दे मोजां मोनदों नायनानै ओमफ्राय मोनसे खोथाबाव ब्रादार फेमिलियाव ओरैनो सोर दं नोंसोरना फेमिलि जा 10 जन वाव बिग फेमिलि माथो हेपि फेमिलि बिग फेमिलि मोजां सोर ओरैनो ब्रादार ओमफ्राय सिस्टारफ्रा सानै ओमफ्राय ब्रादारजों आंजों सानै मादार फादार बाजै ओमफ्राय फिसाला फिसाजो ओमफ्राय आरो फिसालायाबो सानै नालाय 10 जायो आरो गासै 10 जन ना होमबालाय ब्रादारनाथ' बिग फेमिलि थ' मोजां आं आसा खालामो मोजाङैनो थायो बयबो फेमिलिया मोजाङै थाथों होननानै ना ब्रादार ओमफ्राय दिनै इयाव फैनानै मारै मोनखो आं नोंखौ इनभाइट खालामनायखौ मोजां मोनदों दा थेंक इउ भेरि माच आंसो उल्था थेंक इउ होनांगौ आं लिंहरनायखाय नोङो फैदों आं जोबोद मोजां मोनदों माने ओमफ्राय मेघालयआवथ' थांफेराखै खोमा ओजोंना सानजाथिं ना आंना माबा वेस्ट गार हिल्स मेघालया गोलैयो बामोनदाङा गामि नामा थांफेराखैना दे आं नोंखौ मालाबा लांगोन मिथिबाय ज' थांगोन दे नोंखौ देखायगोन दे आं जोंनि माबाखौ जायगाखौ आरोना बामोनदाङाखौ ओरैनो मिन्थियोना मिन्थियामोन बर'फोर दंना गैया मेघालय मिथिखायो दा सानै साथाम बर'नि साबस्क्राइबार एसएमएस खालामनानै कमेन्ट खालामनानै ओमफ्राय दा नै माबा आरो अर्डार होदों आं एसे कफि होदों ओमफ्राय पक'रा होदों जानोसै बेखौ ना मा होनो ओमफ्राय आंनि इउटुब चेनेलाव मा होनो सानो नों आंनि लोगोफोरखौ फेमिलिफोरखौ चेनेला माबा आंनि चेनेला जाबाय तुरुन बर'
Guys, tolong more channel ko subscribe and like comment. So बनाना और जल्दी से 1K होने के बाहर बना दीजिए। जल्दी से बोल दिया मतलब मेरा YouTube चैनल की फैमिली और थोड़न बोलो चैनल भी आना सब्सक्राइबर। Thank you very much, thank you। नहीं मिलके अच्छा लगा, पूरा अच्छा लगा। अच्छा लगा ना? पूरा अच्छा लगा। आपका वीडियो तो देखता रहता है ना? चिकन पकोड़ा कॉफी ये देखिए चीनी है ये यस चीनी ये क्या चल रहा है? ये क्या मोमबत्ती है क्या मोमबत्ती नहीं रही, स्टाइलिश है। स्टाइलिश इसमें आया कि नहीं था? हिमालय होटल में आया कि नहीं था पहले? आया था मेरा ये भूटानीज बॉय है ना ये दोस्त भूटानीज बॉय? हाँ भूटानीज बॉय। हाँ इधर से खाने मतलब ये मैसेंजर से क्या था लोकेशन दिया था अच्छा और तो इधर से जाना पहले आना ऐसा बोला तो अभी हम कॉफी पिएगा ना उसका मतलब कॉफी विद पकोड़ा ओके चिकन पकोड़ा पसंद है ना पसंद कॉफी पीता है कि नहीं पीता है ओके गाइस आना सीधा आखाइजों सोखायो आखाइजों जादों माने गोसोबायदि लोगोफोर नै दायो जोङो जाखांबाय पकोड़ा खाया कॉफी पिया फिर क्या खाया ये क्या है क्या बोलेगा उसको मतलब बिस्कुट बोलता है बिस्कुट हाँ कैसा था ठीक है ना अभी हम लोग कहाँ जाएगा बोलो काफी जगह मतलब ये यूनिवर्सल है द यूनिवर्सल स्टूडियो क्या करेगा वो इधर से एक मूवी था ना क्या मूवी रे पठान नहीं क्या बोल रहे पठान मूवी पता क्या शाहरुख खान का बिग फैन है क्या बिग फैन हाँ शाहरुख खान का वाओ किंग साहब किंग साहब देखेगा तो नहीं के बाद खानसिम बिग थोड़ा ना किंग साहब के नमस्ते साहब from Assam Bodoland from Assam नहीं from Chiang Bodoland BTR बोलिया नोंजों थांफानो लाजिनायबो नांला दा लामा सामा सिख्लाफोरा नों आगारल' होनखाबाय जाद्रायगोन नामा भिडिअ नुबाय थायो नोंखौ माइ सिख्लाफोरा माने एकदम नुवालै बिदिनो आसु लानो थिनोब्ला लोगोफोर जों दा माने माबा नायनो नागिरदों आरो पाठान आंबो नुवाखै ओमफ्राय ब्रादार उदका मास्टाराबो नुवाखैनो ओमफ्राय ज' नायनोसै जोङो ना खयथानिखौ 8:30 नायनोसै माने दा बुक खालामासै नायनोसै र' खयथायाव घरि मोनगोन डन्ट वारि मिथिबाय दा ओमफ्राय टाइमा 8:00 ओमफ्राय दा नै जासिगोन टाइमा ओमफ्राय जों ओंखारलांसै ना मा होनो लोगोफोर देखायनोसै जोङो बबेयाव मा खालामो ना थांनानै मुभिखौ मारै खोन्थानोसै नोंथांमोननोबो नाजानोसै खोन्थानो जों थांसै माबायदि बेनो गोजौ थिखोलांबाय आं जों माबाखौ नों आंखौ नायबाय र' आंनो रलायबाथाय ना गोजौ थिखोलांबाय थायो बोबानो जाबाय दे इदिटआव न'आव नायबाय थार' जों एसे एनै देखायनोसै आरो बिदिनो नायलांदो The going Universal Studio and ऊपर लाइट में इधर से और ये ब्रो ने हंसा रहे बंगाई टाउन में भाई इधर से आ जाना गाड़ी में होगा नहीं तो इतना लाइन देखा होगा कोई बात नहीं है सब होगा गोसोसो गासिबो जाजोबो गासै बिथांनि गौथमनि नैबे खनानियाव नुजोबो आयै हाबाब दा बुंसै आयौ मा गारि खारलायखो हनै मा गारिनि बेखौ एम्बुलेन्स यो होनग्रा नामा नै गारिफ्रानो गारि खालै सयथिंबो नोंथाङाथ' माबा मेघालयनिसो होनदों नामा yes मेघालयनिफ्राय ओमफ्राय चिरांनिफ्राय बङाइगाव फैना मा दिहुनदों बरिया पारफेक्ट I love Bodoland ना थेंक इउ बड'लेण्डआ थेंक इउ होनबाय नालाय आंखौबो होनाय जाबाय आरो ना नंगौ मानो होनोबा बड'लेण्ड फैनानै बिथाङा जोबोद मोजां मोनदोंनो अके दा जों सफैबाय आयु KFC आ जा फुललै मानसिफ्रा दिनै पाठान नायनोसैलै बापरे थारां गंनै खानै दामिखा Pathan. The Universal Studio, come on, everything in the my face leveling in the yard, bro, to the bro channel. Come on, that inci. Inci याव हाबबाय आरो ना ओरै जं गोमगोन दै खोनासं रायजोफोर ओइ जौ नै गोमारबायसो ओरखाबोलै ओइ मा लाबोदों नोंलाय
जोबलायाखै दा फैसा बांद्राय दं नालाय फैसा बांद्राय दं नालाय गोबलोङै आस्ला चिरांनिफ्राय सासे लांगोननो मोजाङै खोनासं रायजोफोर दै ससमायाबो दं आरो जोंना येस लिफ्टजोंसो थांबावलायगोन रा दुगानो नै जा आयौ ओरै खनानि दंजोबो ना बेलफुल नों गाखो दे दे माने गाहायनिफ्राय माबायाव फैबाय आरो दा येस नै ओरैसो ओइ उजोंसो ओइ बिथां ओइ फाग्लालै बे मानसिया होजाखौलाय बारा खालार खुथार नङा आंजों मा मोनखोलै खाट मोनदों आरो मा खालामगोन बेखौ गेलेगोन ओमफ्राय माबायदि गेलेयो लेभेल खार ओमफ्राय बे खेलेगा ना आंनि लेभेल खारनालाय सालथे बिदिनो देखारलाय सालथे हाय बुंहरलाय ओमफ्य माने बेखौ मेम्बारा होदों आरो बर' मालिकआ ए फ्री में ना वाह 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 सब फ्री अच्छा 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 सब फ्री मिलता है ना ओके माखौ गेलेयो नोङो क्या खेलेगा अभी बेखौ सेरहाबाय थानो र' चेकिं खालामनांगौ जासिगोन ये क्या गेम है गुटका मास्टार ये हाँ खाथारना गेम मारै गेलेयो ओमफ्राय नों गावबाय थाल' रा बर'या मारै गेलेयो ओए इधर भी देखना मेरे तरफ नहीं है गाइस बदर का भी स्टार्ट हो गया इधर साढ़े सहा इसको घुमाते रहो इसको टोटल दो टोटल सफैबाय ना ब्रो चेक करो गुटका मास्टर को अच्छे चेक करो गुटका मास्टर गुटका वगैरह मिलेगा बहुत डेंजर डेंजर चीज मिलेगा बोला ना मैं कुछ तो मिलेगा उसका पॉकेट मिलेगा चॉकलेट मिलेगा कुछ नहीं मिलेगा चलो ऊपर नहीं गाँव ऐसे सुनने मिलने को ऊपर आएगा क्या फेंक दिया स' नेगेटिभ सन'खौनो एसे गसंदों जोङो दा नै मुभिया जोब्बाय मुभिया स्टार्ट आरो होनबा नायमारनोसै ना दिनै नायमारसै पाठान शाहरुख खाननि फेभरेट नामा शाहरुख खान शाहरुख खाना आंखौ नायोबा जोबोद गोजोननाय नोंथां अरे हिंदी से बोल रहा है एजुकेशन लोन और रिटायरमेंट के खर्चे ना पाना और अगर रिटायरमेंट ऑलरेडी सिक्योर हो तो फिर हो जाओ थैंक यू ब्रो और वैसे भी शाम की चाय साथ पीना काफी रोमांटिक है नहीं चले ब्रदर के ऊपर ये स्मार्ट लोगों की क्लियर है प्रायोरिटी बाकी सब मैं तो नहीं सेकंड इनिंग से पहले ये पेप्सी पॉपकॉर्न सब अभी का वो छीन रही है नीचे है फिनिश लोगोफोर जों दा नायखांबाय पाठान मारै मोनखो ब्रादार मोजां आं बुलाय फानोसै मोजां मोनदा मोजांमोन बिराद मोजां मा बुंनो पाठान नायखांबाय ओमफ्राय मोजां मोनबाय नोंथांमोनाबो जाय जाय नायाखै नायहैबानो जाबाय ना मा होनो ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बिसिमनोसै अके अननानै जुदि मोजां मोनदों लाइक शेयार कमेन्ट हरबानो जाबाय ना ब्रादार ओमफ्राय नोंनि फेन्सफोरखौबो होननानै हो हिन्दीजों प्लिज माय चैनल भिउवार्स viewers friend and Turin Boro channel subscribe to me सब्सक्राइब करो yes okay guys good night bye bye गुड नाइट मिलते हैं अगले ब्लॉग पर बाय बाय